सोरबा डक्टर जाबाय बे मिडियामजों फरायनानै सोरबा इन्जिनियार जाबाय बे मिडियामजों फरायनानै दिनै साइन्टिस्टसिम लागै जाहैबाय दा बैबायदि मिडियामखौ जोङो इजि होननानै बैबायदि मिडियामजों फरायबा कोनो खामानि गैया होननानै साख्रि बाख्रि डक्टर इन्जिनियार जानो हाया होननानै जों बेखौ नासयना दोननायनि कोनो बाथ्रा गैया नों जुदि मोजांबा नों जुदि गोसो होयोबा बे मिडियामजों फरायनानै जोङो डक्टर इन्जिनियार जोङो IAS IPS जोङो साइन्टिस्टसिम लागै जानो हायो मानगोनां रायजोफोर रायजो राजा आइ आफानि जेंना जेंनाखौ सुफुंनायाव एबसु आरो साहित्य सभाजों नोंथांमोनाबो सम सम खामानि मावगोन आरो बै खामानिफोरखौ मावनो गावनि न'खर गावनि गामि गावनि ओनसोल गासै बर' रायजो राजा आइ आफाखौ गोजौ फारसे दावगालांनो एजेट गासैबाबो नोंथांमोना खामानि मावगोन बे मिजिंखौ लानानै नोंथांमोननि मोजां देहानि थाखाय अराय सोरजिगिरि आफा अबंलावरिनि सेराव आर'ज खालामनानै आं आंनि बुंनायखौ फोजोबबाय लोगोसेनो दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवना होबाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों।